गिबियावनो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिग्रोबाय। आं जे नोंथांमोननि गेजेराव मोनथाम रादाब लानानै फैदों। नोंथांमोननि गेजेरावहाय आङो बे मोनथाम रादाबखौ होगोन। गोबां रिकुवेस्ट खालामनायखाय आं भिडिअखौ बानायनो फैबाय। नोंथांमोननि गेजेराव आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ क्लिप देखायग्रोनोसै। बे भिडिअखौ नायग्रोबानो जाबाय। बिनि उनाव आं नोंसोरखौ मोनफानि उनाव मोनफा रायज्लायनानै थांसै। फै अब्ला लोगोफोर भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो। नुबाय लोगोफोर नङा होमबा? बे जाहैबाय मा जोंनि मुलुगनि गोजोननि थाखाय माने गोजोनखौ नागिरनानै दिनै गुवाहाटियाव थानाय बाथौफुरियावहाय दुलाराय मिरु माने बाथौ थानसालियावहाय दिनै उदालगुरि जिल्लानिफ्राय मोनसे आर'ज गाबनाय गोजोननि थाखाय गोजोनखौ नागिरनानै हादोराव गोजोन आरो बर' हारिनि गेजेरावहाय गोजोनखौ नागिरनानै मैया जेनाखि गोथार मंगलबार दिनखालि बारायखालि बिथांमोना दिनै आर'ज गाबदों। माने बाथौ आर'ज गाबनाय बेखौ नोंथांमोना नुनो मोनखाबाय। मानोना मुलुगाव दिनै गोबां माने गोजोन गैयै थासारिनि सृष्टि मोननो नागिरगासिनो दङ। दा बेफोरनि थाखायनो लोगोसे जोंनि बर' हारिनि गोबां माखासे खामानि मावनांगौफोर दङ बिनि सायाव आरो हारिनि गेजेरावहाय दाङाबाजिनि गासैबो बाथ्राखौ लानानै बिथांमोना गोजोनखौ नोजोर बोनानै खेबसे बुंनो थाङोबा खौसेथि आरो गोजोनखौ नोजोर बोनानै बिथांमोना गुवाहाटियाव थानाय बाथौफुरियाव थानाय माने मिरु माने बाथौ थानसालियावहाय बिथांमोना आर'ज गाबफैदों। बेनि नुथायखौ आं नोंथांमोननो होबाय आरोखि। नैथियाव जाहैबाय मा लोगोफोर? बेनो जाहैबाय मा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बरला बिसिडिसिनि मासिगिरि आलमा बसुमतारी नामा मिसेस आलमा बसुमतारीया दिनै गावनि चेयारमेन मासिखौ रिजाइन होबाय। बिथाङा दिनै बे लाइजामखौ लिरनानै हरबाय। मानोना बिथाङा नोंथांमोना नुदोंमोन एसे सिगांसो माखासे एलिगेसन फैदोंमोन। माने बिसिसि चेयारमेना न' जाख्ल'नाय मानाय बिनि गोबां माखासे एलिगेसन नोंथांमोना ससियेल मिडियाआवहाय नोंथांमोना निउस पर्टेलाव नुनो मोनदोंमोन। मानोना बिनि सायाव एलिगेसन होदों। पाब्लिकफ्रा कमप्लेन होदोंमोन जे मानोना गोरिब गुन्द्रानि मुङाव सफैनायखौ बिथाङा लुनानै होआखै, फैसाखौ बख'नानै जादों मादों बेफोरनि माखासे कमप्लेन होदों आरो। दा बे कमप्लेनखौ लानानै बाथ्रा दान्थेलायनायबो जाखादों बे आयदानि सायाव। दा बे बाथ्रा दान्थेलायनायखौ लानानैनो जानो हागौ बिथाङा दिनै दुखु मोनदों आरो दाया बिनि नङाबो जानो हागौ बा नंगौबो जानो हागौ। दा बेनिखायनो बिथाङा दिनै दुखु मोननानै जानो हागौ। ओंखायनो बियो बिसिसि चेयारमेन मासनिफ्राय रिजाइनेसन लेटारखौ दिनै गथायनाय जाबाय आरोखि बियो। बे आरो थामथि रादाबा जाहैबाय मा एसे आगोलसो सिगां नोंथांमोना नुबाय थादोंमोन जे बर'नि कमेडियान एक्टरफोरनि सायावहाय माने जेल जाबाय। नोंथांमोना होनदों दैदेन औवारिखौ हमनो मोनबाय, मा होनना बुंदों दिलिप नार्जारिखौ हमनो मोनबाय, बोरो आदा माथो अनिल नार्जारि माने सुबर्न बसुमतारीखौ मानो दाबो हमजाया पुलिसा, बिथांमोना घुस होबाय नामा माबा होबाय नामा अनेक खोथा आरोखि। दा रायजो राजा नोंथांमोनखौ आं बेखौनो नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों। बिथांमोना दायनिगिरिब्लाथ' नोङो बाहादो खारग'नानै गनो। आरो बिथांमोननि हमजानायखौ जोङो निउस मिडियानि गेजेरजों जों मोनखागोन। मानोना बिथांमोनासो मिथिगौ नङा होमबा दायनिगिरि नंगौ ना नङा, ना फासायजानाय ना मानाय बेखौ मानोना जोंबो रावबो क्लियार नङा। नोंगौ अडिअ रेकर्डआ बिथाङा रायलायदों, अनिल नार्जारिया रायलायदों, नाथाय बिथाङा प्रेक्टिकेलि खामानियाव थांखोना थांमारदिया बेखौबो दिनैसिम क्लियार नङा। दिनै ओरैबो मोनसे लथं फथं मोनसे अबस्थायावसो थादों आरोना। ओमफ्राय आं मोनथिनो मोननाय बायदिबा दा गतिके बिथांमोनखौबो पुलिसफ्रा खबर लाबाय थानाया लादों होननाय मोनथिदों। बिसोरनि मबाइलखौ ट्रेकिं खालामनाय मानाय बिनिबो खौरां मोनदों। माने बिसोरनि मबाइलखौ ट्रेकिं खालामगासिनो दं। दा बिसोरनि मबाइला सुइस अफ नामा बेफोरबायदि मोनसे खौरां मोनदों आरोना। दा ओंखायनो आङो होनदों आरोखि आथुर जानो नाङा। बिथांमोनहा हमजानाय आरो हमजायैया बिथांमोननि सायाव सोनारबाय आरो पुलिस प्रसासन लेभेलनि आखायाव सोनारबाय। आरो बिथांमोनहा दायनिगिरि नंगौ होननानै जों दा आसि थुनानैबो जों बुंनो हाया। आरो मानोना जेब्लानाखि बिसाराव फैगोन नङा होमबा, बिसाराव कर्टआव जेब्लानाखि बिसार जागोन, आदालत जागोन, बेनि गेजेरावसो दिनै सोंनाय फिननायनि गेजेरावहायसो
दिनै बे बाथ्राया थाराव फैगोन आरो बिथांमोना दायनिगिरि नङाब्ला बै समावनो बिथांमोना गगोन माने आरो न'आव दायआ बै गथ'नाव थांगोन आरो जुदि बिथांमोना दायनिगिरिब्ला नोंथांमोनाथ' मिथिखागौ बे आयेननि गेजेरजों बेसेबां साजा मोननाङो मिनिमाम 20 इयार्स होननायखौ नोंथांमोना सिगाङावनो खोनाखाबाय आरो आं नोंथांमोननो खिथादों आरो गुगोलावबो सार्च खालामनानै मोनखायो दा बे आयेना मा बेखौ दा गतिके आं सानोखि जोङो बांद्राय दैदेन अनिल बिदि सुबर्न होनबाय थानानै जोङो जेबो माबा गैया जाथाया जानानै थांबाय नंगौ थांथोंसै नाथाय बेनि गेजेराव बिसाराथ' जों नङाना दिनै पाब्लिकनि आखायाव गैला बे बिसारा सोरनि आखायाव दङ बे बिसारा दिनै कर्टनि आखायावसो थांबाय आयेननि जोंनि इण्डियानि ल' बायदिसो बे सोलिसिगोन बाहाय नों हब्रा बुंबावबाव खामानि गैला बावहाय कर्टआव मा जायो बे जासिगोन आरो बिसोरो बिथांमोना आंनो फोरमायनाय बायदिब्ला माखासे वेल विजारफ्रा फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोना हाजारखि खार बिथांमोना गनाय नङा आरो बिथांमोनखौ मानोना बे जेनोखि चाइल्ड प्रटेक्शन मोनसे माबा दङना बिथांमोनानो दिनै बारा थाबाय थायोबा बिसोरनो नागिरनो बायद' जानानै फैगोन होननानै आं मिथिनो मोनदों आरो आंनिसिम इनफरमेसन मोननाय बायदिबा ओमफ्राय दा जानो हागौ बिथांमोना दिनै गोबां माखासे माब्रैबा जेन'बा गावना नोंबो जुदि खैफोद जायोब्ला हमना लादो आंबो खैफोद जायोबा खैफोदनिफ्राय उदार मोननो थाखायथ' मानसिया माबा नङा मोनसे लामा नागिरखागोन ना नोंबो नागिरगोन आंबो नागिरगोन रावबो गोरलैयै जेन'बा नंगौब्लाबो नंखायब्लाबो माबा मोनसे जेनेबा सापस हमनानै ला केस होननाय बेलाखौ नोंथांनाव मिथिगौ सोरबाया जुदि डाइरेक्ट थानायाव थांनानै जुदि केस होयोब्ला बे पुलिसा लाखियो आरो उफाय गैया हयथ' फन नाम्बार होयोबा फनजों लेंहरगोन थानायाव नों फै होननानै आरो फैयाबा बेहाय मोनसे खोथा जायो ओमफ्राय दा नोङो केस होनाय बलथे नंगौबाबो नङाबा बिथांमोना केसखौ एक्सेप्ट खालामनांगौ जानानै फैयो ओमफ्राय रेजिस्टार खालामनांगौ जानानै फैयो बे आरोना 24 घन्टा ना समानि गेजेरावहाय केसखौ रेजिस्टार खालामो बिथांमोनहा माने पुलिसफ्रा आरो दा उफाय गैया दिनै नंगौखौ बुंदों ना नंखायैखौ होदों माने माखासे बुस्थुआ बिदियावबो सोनारो नालाय मानोना गोबां खाहानिफोर दं जोङो बेफोरबायदि खाहानिखौ जों बुंफुजोबनो हाया दा मानसिसो नालाय मानसिनि जिउआव दा बेखौनो बुंनायाव आंहा माबा दाय जालायगोन सोरबाया माबा मोनसे होनलायगोन खिन्थु बेबायदि नङा दै नोङो गावनि लाइफआवबो नों साननानै नायनांगौ मालाबा ओरैबायदि मोनसे सम फैयो मानसिनाव माने मानसिया मालाबा बेफोरबायदिबो माने जाथाया जायो आं बुंला बे जाथायखौहाय गतिके आंनिफ्राय मोनसेल' अनुरद दिनै बिथांमोननि सायाव जों बांद्राय बाथ्रा होनबाय थानांला बिथांमोननि सोमोन्दै बिथांमोननि गोरबो बिखायाव दिनै बेसेबां मा जानाय दङ जों मिथिया जुदि बैनि जायगायाव जों गसंनानै थानाय मोनबा बा बै हिनजावसानि जायगायाव जों गसंनानै थानाय मोनब्ला जों मिथिगौमोन नङा होमबा नाथाय जों बिसोरनि दिनै खाथियाव गैया दा जोङो बिसोरखौ लानानै जोङो गेलेनाय जोङो बिसोरखौ लानानै जों खुसि मोननाय सोरखौबा मिनिनाय सोरबा माबानायसो जोंनि गेजेराव सोलिनाय जाथाया जागासिनो दा जादों दा गतिके एसे मानसि हिसाबै मानसिखौ सोरखौबा मोजां मोननाय सोरखौबा गाज्रि मोननाय बेबायदिया थाखायो आरोना जेनेबा सोरबाया बिसोरखौ मोजां मोनोमोन नाथाय सोरबाया बिसोरखौ मोजां मोना नङा होमबा सोरबा हिनजावसाजों सापर्ट दं सोरबा हिनजावसाजों सापर्ट गैया दा ओंखायनो गतिके जों दा रावखौबो जों दुसिनो हाया जों हिनजावसानि दाय दं होननानैबो जों बुंनो हाया आरो बिथांमोननि थाखायबो जों दाय दं होननानै जों दा बुंनो हाला खारन हिनजावसाया होननाय बायदियै जेनेबा केसा जाबाय दा बेनि गेजेरावहाय थार बिसारा कर्टआव सोंनाय फिननायावसो जायो नङा होमबा बाहाय नोङो उइटनेसफोर थायो गोबां माखासे प्रुफफोर नांगौ जानानै फैयो आरो बेफोरनि गेजेरजोंसो मानसिखौ जेब्लानाखि होनो हाबाय अब्लानो देरहासार जानो हाबाय आरो देरहासार जानो हायाबा माने बै केस होग्रायाबो उल्था जायो आरो माखासे बाथ्राया बे आरोना नोङो जुदि माबा मोनसे फोरमान होनो हायाबा नोंहाबो बिपद जायो केस होग्रायाबो आयेननि बायदिखौ आं आयेननि खोथाखौसो नोंथांमोननि गेजेराव फोरमायदों आरो हयथ' आंनिफ्राय नोंथांमोनानो साबसिन मोनथियो दा बेवहाय गोबां मानसिफ्रा होनलायगोन अभार स्मार्ट होननानै खिन्थु अभार स्मार्टनि बाथ्रा नङा नों जेब्लानाखि जाय नोंबो बुजिगोन सोरबाया बुजिगोन मानोना जिउआव मानोना जोंबो गोबां केसाव माने गोलैबोनाय मानसि लाइफआव आं खेबबा माने केस जाबाय बे आरोना खेबबा आंबो केस जानाय आं मिथिगौ बबेबायदि केसा मारैखम जायो बे आरोना गतिके केस माने जोंनि मानसिफ्रा दा गामि सिङाव बिराद गियो जोंनि मानसिफ्रा खिन्थु केसनि सायाव माखासे माबाफोर थायो आरोना सेक्सनफोर थायो स' बेफोरखौ नायनानैसो मानसिया गियोबा जों आरो नों गोसो जायोबा डाइरेक्ट थानाव थांनानै नों हमजाहैनो हायो गावखौ खिथायनो हायो आं बिदि नङा आंखौ बेबायदि माबा मोनसे खालामदों बेनि उनाव नोंखौ जेराव लांगोन आरो नों बेल लागोन बख'गोन बेफोरबायदि माने माखासे बुस्थुआ एभेलेबेल
माखासे बुस्थुआ नन बेलेबल बिदि थायो आरोखि ना दा गतिके लोगोफोर आं बेखिनि खोथाखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै होबाय स' आं माने फोरमायबाय अननानै बिसोरनि सायाव बांद्राय बाथ्रा बुंबाय थानो नांला बिथांमोनहा जुदि दायनिगिरिबा बिथांमोना हमजाखागोन सानसेबाबो नाथाय बिथांमोनासो मिथिगौ आरो हिनजावसाया दायनिबा हिनजावसायाबो माबा मोनसे जागोन खिन्थु बिसारनि उनावसो जागोन आरोखि बे थेंक इउ